भारत स्वाधीन खालामग्रा महात्मा गान्धीया 100 जनाव 99 जन हौवा मानसिफोरा हिनजाव मानसिफोरखौ गाज्रि नोजोराव नायो जाहैबाय 100 जन जुदि हौवाफोर बहाबा दङब्ला 99 जन हौवा मानसिया हिनजावफोरनि सायाव गाज्रि गोसोजों नायो जाहैबाय हिंसा खालामनाय गोसोआव नायो जाहैबाय आरो बेनिखायनो बहुत आइजोफोरा बिपदाव गोलैयो खारन हौवाफोरा जबरदस्ति खालामबाय बाध्य खालाम बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जे मोनसे हेन्डलुम मिशन लानानै खामानि मावगासिनो दङ जोंनि बे बिटिआरआव आइजोफोरनि जौगानायनि थाखाय जे दानाय लुनायनि हाबाफारि लानानै मोनसे हेन्डलुम मिशन लानानै हाबाफारि मावदों आरो बेनि दारा जोंनि समाजाव जाहाथे जौगानाय लाबोगोन बेखौ आसा खालामनानैनो बे थांखिखौ लानाय जादों प्रमद बर' बिथाङा आरो बेनिखायनो दिनै सारा बिटिसिआव दानाय लुनायनि मोनसे सेन्टार हेन्डलुम माने क्लास्टार सेन्टार गायसनबोदों आरो बेबायदिनो दिनै नैबे जोंनि बरिगाव VCDCनि सिङाव नैबे दैफां खुथि जायगायावहाय दिनै मोनसे हेन्डलुम क्लास्टार सेन्टार बेखेवनाय जादों आरो बे हाबाफारिया मोजाङै जानानै थांदों आरो गोबां आइजोफोरनि बेयाव मदद मोननो हादों जों आसा खालामदों बे ओनसोलाव बे क्लास्टार सेन्टारा मोजाङै सोलिगोन आरो बेनि दारा बिथां प्रमद बर'नि जि मोनसे थांखि बे थांखिया मोजाङै जाफुंगोन खारन बे हेन्डलुम मिशनखौ मोनसे गोलाव मोनसे थांखि लानानै हाबाफारि लादों आरो बर' आइजोफोरा जिहेतु दानाय लुनायाव जेब्लायबो आखा फाखा दिनै जोङो सरकारनिफ्राय बेखिनि सुबिदा मोननायजों निश्चय जोंनि बे ओनसोलाव बे जायगायावहाय जौगानाय फैगोन गासिबो आइजोफोरा बेयाव जितु बाहागो लागोन आरो बेनि दारानो जोङो माने रांखान्थि बिथिङाव जौगानो हागोन होननानै जों साननाय जादों आरो बे समावहाय जों मिथिना साइन्स बुंनायनि सायाव गोबां खोथा ओंखारनाय नुदों गुबुन दोलोनिफ्रा बुंदों बेनि सायाव मा बुंनो सानो बे जायफोर बिरोधि दलफोरनि बुंनाय बाथ्रा बे न'नि जितु लुनायनि महरखौ नायनानै दा बे न'आ जेरैबायदि स्किमाव दङ बेबायदिनो जादों खारन गोलावै 82 फुट गोलाव गुवारै 40 फुट गुवार बेसेबां गिदिर न'खौ जिखिनि एमाउन्ट 11 लाख थाखानि एमाउन्टजों खालामनाय जादों नाथाय बिथांमोना 31 लाख होननानै बुंदों बिथांमोना जिहेतु नलेजाव गैया बाहेराव नायनानै बुंदों बिथांमोना मोसौनि दामखौ जुदि गराइनि दाम मैदेरनि दाम होननानै बुंनो नागिरबा बोरै जानो बिथांमोना जिहेतु बिबेकबो गैया सिन्ताधाराबो खालामनो हाया नालाय गोजाननिफ्राय नायनानै बिथांमोना बुंदों दिनै जिबायदि मोनसे आसनिनि गेजेरजों खामानि मावदों प्रमद बर'आ बेयो जि माने मोजां मोनसे थांखिनि गेजेरजों खामानि मावदों आरो बेखायनो दिनै बे न'खौ 11 लाख रांनि मोनसे स्किमनि गेजेरजों बानायनाय जादों आरो बेयाव खाथियाव फैनानै नायफैनाया मोजां गोजाननिफ्राय नायनानै जुदि बेखौ कारापसन खालामदों बा मोजाङै बानायाखै होननानै बुंदोंब्ला बे बिथाङा गोजाननिफ्राय नायनानै गाज्रि गोसोजों नायनानै बुंनाय बाथ्रा नाथाय खाथियाव फैना नायफिननो थाखाय आं खावलायदों जे खसाखै बे न'आ 11 लाख रांजों लुफुंनाय 11 लाखनि न' नंगौना नङा बेखौ खाथियाव नायफैनाया मोजां गोजानाव नायनानै बुंदों बिथांमोना गाज्रि मोननाय गाज्रि गोसोजों नायनायखाय गाज्रि नुदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोन्दों बेखौ मा रुजुनो नागिरदों बिथांमोना नंगौ प्रमद बर'खौ BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा सांग्रेमा सरकार होननानै बुंदों दा सांग्रेमा होननानै बुंनो नागिरदों बिथांमोना जे बे सरकारा जेबो मावनो हायाखै होननानै बुंनो नागिरदों नाथाय जि सोदोबजों फोरमायदों बेयो सांग्रेमाया जाहैबाय हरनि गेजेराव मोनसे पहर होग्रा मोनसे जिउसा जि सांग्रेमाया जोङोब्ला खोमसि दरसि हरावहा सोरां जायो दिनै BTCआव अखान्थिमोन BTCआव दिनै दुर्नितिमोन BTCआव दिनै फोथायलायनाय गैयामोन गावजों गाव नांलाय खमलायमोन बे गासिबो खोमसि दरसिखौ होखारनानै गोजोन आरो खौसेथिया फैदों आरो बेनिखायनो सांग्रेमा सरकारा दिनै थारै नंगुबै बाथ्राखौसो बे हाग्रामा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय ओंखारदों नंगौ खोथाया ओंखारदों नाथाय बिथांमोना जि उद्देश्यआव बुंदों बियो खोब नेहाथ आरो नंखाय बेयो माने गोरोबनाय जायाखै बिथांमोननि जिखिनि बाथ्रा बुंदों आरो जों सानदों प्रमद बर'आ दिनै सारा BTCआव सान्थि लाबोदों खौसेथि लाबोदों गासैथिंबो जौगानाय लाबोदों दिनै माने असान्थि सोदोबनि मोनसे आखरबो गैया दिनै BTCआव गासैबो मिनि खुसि रंजा गासैबो हाबाफारि बेफार बानिज्य अफिस कर्ट कासारि मावनाय दांनाय गासैबो माने बे बिटिआर बाखि रायजो राजाफोरा गावबा गाव बाहागोआव लानो हानाय मोनसे परिबेसखौ मोननो हादों बेनिखायनो जौगानाय फैदों खौसेथि फैदों सान्थि फैदों सार बे समावहाय नुनो मोन्दों हेन्डलुमनि जा दानाय लुनायनि थाखाय मोनसे न' बेखेवनाय दिनै बेवहाय धोनसिरि कनस्टिटुवेन्सिनि सिङावहाय नोलोबारि थामहिनबा बरिगाव VCDCनि सिङावहाय मोनसे क्लास्टार वेभिं सेन्टार खुलिनाय जादों आरो बिनि गुबै थांखिया जाबाय दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा मोनसे
हेन्डलुम मिशन लादों आरो बे हेन्डलुम मिशननि गेजेरजों जोंनि आगुनिफ्रायनो बर'फ्रा मावबोनाय जि दानाय जोमनाय आरो मोनसे कटेज इन्डास्ट्रि बर'फ्रा सिगांनिफ्राय दंखायो बेखौ बांसिन मोजां महर होनानै जाहाथे जोंनि रांखान्थि बेलायाव जोंनि आइजोफ्रा आरो आइजोफोरजों लोगोसे जोंनि न'खरफ्रा जौगानो हायो बेखौ नोजोर होनानै बे मिशनखौ लानाय जादों आरो बे मिशननि गेजेरजों जों हास्थायो जे जोंनि न'खरफ्रा जौगागोन आरो बे ओनसोलनि आइजोफ्रा अन्तत रांखान्थि बिथिङाव जौगानाय लाबोनो हागोन आरो बे मोनसे कम्पिटिसन जागोन जोंनि गेजेरावहाय बेयावहाय जिफोर दागोन साबसिन रंगिना संगिना जि दानो आइजोफ्रा दागोन बे जिफोरखौ प्रडाक्ट खालामनाय जि ओंखारगोन बेखौहाय दिनै बिटिआर सरकारा फाननायनिबो बेबस्थाखौ खालामदों आरो बिनि थाखाय मोनसे एम्प'रियाम खुलिनानै बेखौ बिदेशफ्रावबो फाननायनि बेबस्था हायो नामा बेखौ नोजोर होगासिनो दङ आरो थारैनो बेयो साक्सेसफुल जागोन बेखौ जों मिजिंथिदों। सार बे समावहाय नुनो मोन्दों बे न'नि थाखाय गोबां दावराव दावसि जानायखौ जों मिडियाफोराव नुनो मोन्दों बेनि सायाव मा बेखौ दावराव दावसि खालामनाथ' जेबो लाब गैया खारन बे मोनसे मिशन बे मिशननि मोनसे पार्ट हिसाबै बेवहाय न'खौ लुनाय जादों हयथ' बेयाव अपोजिसना बुंदों जे बे न'आ मोजां जायाखै बा अन्य रोखोमनि जादों बे धरननि हयथ' बिथांमोना बुंनो हागौ खिन्थु जेरै इस्टिमेट बेबायदिनो बे न'खौ लुनाय जादों दिनै बेवहाय फार्स्ट इस्टिमेट हिसाबै 31 लाख होनाय जादों आरो बे 31 लाखनि गेजेरावहाय मेसिनारिफोर दङ बेयाव गोबां मेसिनारि फैगोन न' लुनायनि थाखाय अनलि 11 लाखल' होनाय जादोंमोन बेयाव दा 11 लाखनि गेजेरजोंब्लाबो बेवहाय जथेस्थ' मोजाङै बे न'खौ लुफुंना होनाय जादों आरो बाखि जेसेबां मेसिनारिफोर फैगोन बेनि थाखाय बेवहाय मोनसे इस्टिमेट होनाय जादों गतिके बेवहाय बेखौ दावराव दावसि बा बेखौ क्रिटिसिजम खालामनानैथ' जेबो लाब गैया आरो अपोजिसननि खामानियाथ' बेनो क्रिटिसिजम खालामखागोन सिगाङावथ' बिथांमोना बिपिएफ सरकारा जेसेबां 17 बोसोर बिथांमोना खामानि मावबाय नाथाय बेबायदि आइजोफोरनि थाखाय खुनु मोनसे मिशन लानानै खामानि मावाखै बर' माहारिनि गेजेराव जोंहा जे आइजो हिसाबै बिथांमोनाबो मोनसे स्कप मोनोब्ला रांखान्थि बिथिङाव समाजखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना मोनसे मोजां स्कप लानो हायो बा बिथांमोनाबो गोहोमा खोख्लैनो हायो बेफोर गासैबो बाथ्राखौ बिथांमोना सानखाङाखै नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय जोंनि बे बिटिआर सरकाराहाय गासैबो बिथिङाव सिन्था सरसा खालामनानै समाजखौ बोरैहाय जों पार्मानेन्टलि जौगाहोनो हायो बे बिथिङावहाय खामानि मावगासिनो थादों बेखौ ओरैनो क्रिटिसिजम खालामनानै जेबो लाब गैया। आइजो माहारिनि थाखाय जोंहा जोंनि माबा बरिगाव VCDC आवहाय जोंनि धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय बरिगाव VCDC आवहाय जोंहा हेन्डलुम मिशन हेन्डलुम टेक्सटाइल बे आइजोफोरनि थाखाय जोंहा न'जों लोगोसे जोंहा ट्रेनिं लानाय सेन्टार बेखौहाय जोंहा बेखेवनायनि हाबाफारि जादों दा बे बेखेवनाय हाबाफारिया जोंहा आलासिफोर गोबां सेन्ट्रेलनि आरो डिस्ट्रिक्टनि जों आलासिफोर लानानै जोंहा बे हाबाफारिखौहाय खालामबाय आरो मावफुंबाय आरो जोंहा मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जोंनि गेजेरावहाय आइजोफोरा जोंहा फैदों बिथांमोनाबो जोंजों लोगोसे हेफाजाब होफैदों आइजोफोरा जोंहा जौगाखांनो थाखाय जोंनि माखासे गाननाय जोमनाय दख'ना दानाय गामसा आर'नाइ गोबांथार दानाय लुनायखौ जौगाखांहोनो थाखाय जोंजों लोगोसे हेफाजाब होना मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनिफ्राय दिनैनि बे हाबाफारियावहाय नुजाफैनो हादों आं बिनि थाखाय जोबोद गोजोननाय थादों आरो गोजोननाय मोनदों बेबायदिनो गासैयावबो आइजोफोरा जाहाथे दानाय लुनायावहाय गोख्रों जागोन दानाय लुनायावहाय जौगाखांहोगोन बेखौ आङो आसा खालामदों दा जोंनि बे बरिगाव VCDC आवहायबो बे ट्रेनिं लानाय बे सेन्टारा बा न'आ दिनैहाय लुफुंजानायजों लोगोसे गाबोननिफ्राय जोंहा ट्रेनिं लासिगोन जोङो फार्स्टआवहाय 20 जन लागोन 20 जोना दिनै माबानिफ्राय 45 दिन लागोन ट्रेनिंखौहाय 45 दिन लानाय जागोन 45 दिनावहाय मोनसे ग्रुपआ माने फार्स्ट ग्रुपआ जोबगोन बिनि उनाव आरो नेक्स्ट ग्रुप लानाय जागोन बेबायदिनो ग्रुप बाय ग्रुप बेबायदिनो ट्रेनिं लालांबाय थागोन जोंहा टिचार फोरोंग्रायाबो जोंनि जायगानिनोखा रोंखानाय दा बे हिसाबै जोंहा इसेबां मानि माबा खस्थ' जानाय नङा जोंहा आरो जों सोलोंथाइफोराबो जों दायो जायगानि जाहैबाय जोंहा साइकेलफोरजोंबो फैनो हासिगोन बेबायदि गोजानाव थांनानै खस्थ' खालामस्लायस्लाय जोंनि जायगायावनो जानायखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंहा माने गोसोआव माने मोनसे रंजाखांनाय फैदों जोंहा बयबो खौसेथि थालायनानै जोंनि आइजोफोरा बे समितियावहाय थानानै मोजां गोख्रोंहै दानाय लुनायखौ मोजां मावलांबानो जोंहा बेयो मोनसे जौगाखांगोन होननानै आं आसा खालामदों बेसांखिनियानोसै